सालाकाटि एनटिपिसिआव खुंफुंजानाय हिन्जावसा गोहोफोराथाव मावथांखि एबा गर्ल इम्पावारमेन्ट मिशन हाबाफारिया दिनै थुंगेबाय। सालाकाटि ओनसोलनि गुबुन गुबुन फरायसालिफोरनिफ्राय थाखो 6 नि गासै सा 50 फरायसुलिफोरखौ गोलोम बोथोरनि बन्द समाव बायदि रोखोम सोलोंथाइ होनायनि उनाव फरायसाफोरखौ बिदाय होबाय एनटिपिसिआ। मख'नो गोनांदि हिन्जावसाफोरखौ उन्दैनिफ्रायनो गावारि सोरगिदिं जौगाथायनि थाखाय फोरोंथाइ होनाय थांखिजों क'क्राझार जिल्ला सालाकाटिनि एनटिपिसिआ थांनाय 2018 मायथाइनिफ्रायनो लाबोनाय गर्ल इम्पावारमेन्ट मिशन एबा GEM नि गेजेरजों गामि ओनसोलनि उन्दै उन्दै फरायसुलिफोरखौ बोसोरफ्रोमबो 1 दानारि ट्रेनिं होबोबाय थादों। बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि सालाकाटियाव थानाय एनटिपिसिआ देग्लायबो 2026 मायथाइयाव थाखो 6 आव फरायबाय थानाय गासै सा 50 गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसुलिफोरखौ लानानै बे 1 दानारि फोरोंथाइ हाबाफारिखौ लादों। हाबाफारिनि सोमोन्दै एनटिपिसिनि गाहाय सामलायगिरि अर्नब मैत्राया खौरांनि गेजेरजों माखासे बिबुंथि लाखियो। सभी लोग जानते हैं एनटीपीसी हर साल अपना लोकल कम्युनिटी से छोटे छोटे बालिकाएं को लेके आते हैं और हम लोग एक कैंप करते हैं जिसका नाम है गर्ल एम्पावरमेंट मिशन। गवर्नमेंट ऑफ इंडिया का जो फ्लैगशिप प्रोग्राम है बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, उसी के अंतर्गत एनटीपीसी ने ये गर्ल एम्पावरमेंट मिशन प्रोग्राम अपनाया है। हम लोग यहाँ एनटीपीसी बुनगाई गांव में पिछले 5 साल से ये गर्ल एम्पावरमेंट मिशन चला रहे हैं। हर साल का जुलाई महीने में हम लोग ये 1 महीने का एक कैंप करते हैं। आसपास के सारे स्कूल के बच्चे को लेके इस साल हम लोग 50 गर्ल्स को लेके आए हैं। वो लोग पूरा जुलाई महीना हमारे साथ है। ये गर्ल एम्पावरमेंट मिशन से हम जो चाहते हैं, हमारा कोशिश है कि हमारा आसपास का कम्युनिटी का डेवलपमेंट हो थ्रू दिस गर्ल्स। यहाँ का गर्ल्स को फ्यूचर बने, वो लोग पढ़ाई लिखाई के साथ अपना बाकी कैरेक्टर का भी डेवलपमेंट हो, उनका पर्सनालिटी डेवलपमेंट हो, यही हम चाहते हैं। और सबसे बड़ी बात है उनका भविष्य के लिए वो लोग अपना पढ़ाई लिखाई के साथ खेल कूद और बाकी जितना भी स्किल्स है वो जाने। तो हम लोग ये पिछले 1 महीने से उनको संगीत, डांस, एनवायरनमेंट स्टडीज़, कंप्यूटर स्किल्स और सेल्फ डिफेंस, स्पोर्ट्स, सभी चीज़ का एक्सपोजर दिया है। और हम चाहते हैं कि वो आगे बढ़ते रहे और अपने साथ अपने परिवार और अपना पूरा बोडोलैंड का विकास करते रहे। इसी तरह से पिछले 4 साल में हम लोग 160 बच्चे को ये प्रोग्राम में अंतर्गत किया था। इस साल और 50 बच्ची जुड़ी हैं और मेरा उम्मीद है कि आप सबके माध्यम से ये एनटीपीसी मुनगाई गांव जो नेक काम कर रही है बोडोलैंड एरिया में, इसका प्रचार करें और ये हम लोग आगे आप सभी के साथ लेके यहाँ का प्रगति करते रहेंगे। नानी नोंनि मुङा मा? बेजल ब्रह्म। नैबे एनटीपीसीआवहाय मा फोरोंथाइ होनाय जादों? गेलेनाय, मेथाइ खननाय, मोसानाय, कम्पिउटार, ब्याम खालामनाय, ताइक्वान्ड' बेयाव गासिखौबो फोरोंदों। बेसे गोबाव जाखो नोंसोरो बेयाव? जों बाहाय जुलाइनि 3 तारिखआव फैदों। बबेनि नोङो? बर' सालाकाटि। मा रोंखो नोङो बेयाव फोरोंथाइ लानानै? बेयाव आं फोरोंथाइ लानानै गासैखौबो रोंबायानो एसे। मा थाखोआव फरायो? 6। गामिया? बर' सालाकाटि। बेयाव मा जादों मिथिगौ ना? बेयावहाय मोनसे प्रग्राम मास मोनसेनि थाखाय लानाय जादों। मास मोनसेनि थाखाय नोंसोरनि जानाय थानाय गासिबो मोजां जादों? औ। नों बहाय बांसिन साबसिन रोंनो हाखो? बेयावहाय आं मोसानाय। मा मोसानाय? बिदिनो बर' मोसानाय, बागुरुम्बा। बेबायदि। न'आव थाङाखै नों बेयाव फैजेननायनि? ओहो। गोसोखाङाखै नों? ओहो। मा बाबामोना नायफैया? नायफैदों। नोंजों लोगोसे सोर दङ आरो? आंजों लोगोसे न'आव? बेयावहाय फोरोंगिरि,
आरो जोंखौ नायग्रा आरो आंनि लोगोफोर दं। माबायदि मोनदों नों फैनानै? मोजां मोनदों। मा स्कुलाव फरायो नोङो? दैमु एमइ स्कुल। न'आव थांफिननो गोसो जायाखै? बेयावनो थाबाय थानायसो गोसो जादों। औ मा जानो लुबैयो उनाव देरनानै? फोरोंगिरि। मा मिडियामाव फरायो? बर'। औ। मिमि बसुमतारी। बेयाव मानि थाखाय फैदों नोंसोर? NTPC बङाइगाव। मा सोलोंखो नोंसोर? मोसानाय ओमफ्राय लेखा फोरोंनाय ओमफ्राय मेथाइ खननाय ब्याम खालामनाय ताइक्वान्ड' गेलेनाय फोरोंदों। माबायदि सोलोंनो हाखो? मोजाङैनो सोलोंनो हादों। बेसे गोबाव जाखो? गोबाव जाबाय। मा थाखोआव फरायो? आं थाखो 2आव फरायो। सालाकाथि एमइ स्कुल। मोजां मोनदों। मायाव बांसिन सोलोंदों? बेयावदि मोसानाय लादों नोङो? मोसानायाव। मा मोसानाय? बागुरुम्बा मोसानायाव। मोजां मोनदों मोसानानै? औ। सिगाङाव रोङामोन? रोङो। आं सिगांनिफ्रायनो सोलोंबोबाय थायोमोन। इयुनाव मा जानो गोसो? एयार हस्टेस। एयार हस्टेस। मा थाखोआव फरायदों? स्निग्धा राय। ক'ত পঢ়াইছে এতিয়া? জৰেগাৰ পৰা। কি শিকালে ইয়াত? ইয়াত ব্যায়াম আৰু পঢ়া শুনা, খেলা ধূলা, নাচ গান, য়োগা বহুত শিকাইছে। কোনটো বেছি ভাল পাইছো? কোনটো বেছি ভাল পাইছো? য়োগা। কিমান দিন হ'ল ইয়াত থাকাটো? ইয়াতে এমাহ মান হ'ল। ঘৰত যাব মন হোৱা নাই? হোৱা নাই। কিমান ক্লাছত পঢ়িছে? ক্লাছ 6। ভৱিষ্যত কি হ'ব বিচাৰো? মই পুলিচ হ'ব বিচাৰোঁ। পুলিচ। টিংকল ৰায়। এতিয়া কি শিকালে আৰু কি পাৰফৰ্মেঞ্চ শিকালে? ইয়াত নাচ গান, য়োগা, টাইকোৱাণ্ডো আৰু খেলা ধূলা। ভাল পাইছো। ক'ৰ পৰা আহিছে? জৰেগাৰ পৰা আহিছে। কোন ক্লাছত পঢ়ে? 6ত। কিমান দিন হ'ল ইয়াত থকা? 1 মাহ হ'ল।